खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्डनि फिरसे बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। बिदिब्ला नोंथांमोना खोनासं। जों खौराङाव नुनो मोनदों जे अनारेबल केबिनेट मिनिस्टार श्री रन्जित कुमार दासआ बिटिआरनि माखासे जेंना जेंसिनि सोमोन्दै सावरायज्लायनो थाखाय बिटिआरनि सिएम आरो पिएम बिथांमोनजों सावरायनो थाखाय बिटिआर हालामाव नुजाफैनायखौ जों नुनो मोनदों। मिनिस्टार अतुल बरा कनभयआ सिलचर फारसे दावबायलांबाय थानायाव जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनदों। मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानाय बाहनाव 4 पुलिसफोर दंमोन, जायफ्रा गाज्रियै जखम जानायखौ जों मिन्थिनो मोनदों। दावबायसा बर' मावफुं सोद्रोमा बिटिआर बिथाङा गोबां बिफानाव आइपिएसफोरखौ खम समनि गेजेरावनो रानगोन होननानै खौरां मिजिंनि गेजेरजों मिन्थिहोदों। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।